दिनै जोंहा गोबां आंखाल दङ, सोदोब बिहुंनि आंखाल दङ, बेखौबो जों दिनै मावबाय थादों। जारिमिननि आंखाल दङ, बेखौबो जों दिनै मावबाय थादों। आरो बेल' नङा, जोङो फरायसाफोरनो जों माबोरैहाय बिजाबफोरखौ सम मथे मोनहोनो हायो, जोंहा माबोरैहाय फोरोंगिरिनि जेंनाखौ सुस्रांनो हायो, बेयो गुदि फरायसालियानो होन, गेजेरानो होन, गोजौआनो होन, जोंनि जौसिन फरायसालियानो होन बा फरायसालिमायानो होन। आरो जोबोद गोजोननाय मोनदों, नैबे सालबारि फरायसालिमाया बेवहाय आर्ट्स दङ आरो साइन्स दङ। आरो बेवहाय दिनै गोदानै जायफोर मुं थिसनबाय फरायसाफोरनि, बेवहाय फ्रेसार्स डे बे प्रग्रामाव आङो गाहाय आलासि बेवहाय फैनानै बिनि गोरायुं बिथांमोनजों लोगो मोनदों आरो लोगोसे बेनि जायफोरनाखि फोरोंगिरिफोर, बिबुंगोराफोर, गासैखौबो लोगो मोनदों। आरो बेवहाय बर' थुनलाइ आफादनि आरो लोगोसे बर' फरायसा आफादनि दैदेनगिरिखौ लोगो मोनदों। आरो गाहायै बिनि अनजालु अनजालि फरायसाफोर, जोबोद माने मोजां नांदों लोगो मोननानै, गोसोनि साननायखौ बुंनो मोनदों गाहाय आलासि हिसाबै। आरो आं मिजिंथिदों जे बे फरायसालिया, नैबे फरायसालिमाया जेरैबायदि आवगायदों, बेखौ रावबो होबथानो हाया। बिनि इयुननि जाफुंसारनायखौ जोङो अराय सम हास्थायो। आरो दिनैनि दिनाव नोङो बिटिआर होननानै बुङोबा, बिटिआरनि जे बिटिआरनि जायगाफ्राव थांनो फैनो गियोमोन, मानोना बेवहाय हाथियारनि मोनसे गिनाय दंमोन, हाथियारनि मोनसे सोमावसारनाय जाबाय थायोमोन, मा समाव मा जायो। नाथाय दिनै बे थासारि गैला, गोबां सोलायबाय। दिनै जोङो बयबो हमदांनो हाबाय जे सोलोंथाइयानो जोंनि थाखाय थांनानै थानायनि मोनसे माने अस्त्र। सोलोंथाइ लानानै जों जौगानांगोन। आरो जोङो मुलुगा जेरैबायदि फेर फाथिनानै आवगायदों सोलोंथाइजों, जोंबो बेबायदिनो माने आगानजों आगान गोरोबनानै जों आवगायनांगोन। थुनलाइ आफादा मोनसे हारिनि माहारि आफाद। बे हिसाबै हारिनि माहारि आफाद हिसाबै बिनि खामानि मावनाया माने जाबाय थायो। आं दिनै बिबानाव दङ, आं दिनै गाहाय नेहाथारि, गाबोन सोरबा फैगोन। आफाद, बर' थुनलाइ आफादनि खामानिया जाबाय थादों। जोङो जोंनि मुंख्लं माने बिहुराम बर', मुंख्लं बिनेस्वर ब्रह्म बिथांमोना जि मावनानै गालांनाय, बिथांमोननि आद्रा थालांनाय माखासे खामानिफोर, बेखौ जोंहा मावनांगौ बिबान दङ। दिनै जोंहा गोबां आंखाल दङ, सोदोब बिहुंनि आंखाल दङ, बेखौबो जों दिनै मावबाय थादों। जारिमिननि आंखाल दङ, बेखौबो जों दिनै मावबाय थादों। आरो बेल' नङा, जोङो फरायसाफोरनो जों माबोरैहाय बिजाबफोरखौ सम मथे मोनहोनो हायो, जोंहा माबोरैहाय फोरोंगिरिनि जेंनाखौ सुस्रांनो हायो, बेयो गुदि फरायसालियानो होन, गेजेरानो होन, गोजौआनो होन, जोंनि जौसिन फरायसालियानो होन बा फरायसालिमायानो होन बा मुलुगसोलोंसालियानो होन, गासैयावबो जोंहा बिबान दङ। जों खामानि मावनानै जोङो जेंनाफोरखौ जोङो मिथिना लानानै बेफोरखौ जोङो सुस्रांनो थाखाय नाजाबाय थादों। आथिखालाव फरायसा फरायसुलिफोरा बिजाबनि बेलायाव गोबां जेंना नुजाथिबाय थादों होननानै जों गोबां बाथ्राखौनो सावरायलायबाय थानाय नुनो मोनो। बे समाव बिजाबनि बेलायाव नोंथांमोना माबादि हाबा मावदों? हायार सेकेण्डारिनि बिजाबनि सोमोन्दै बुंनो थाङोबा, बे जाबाय 11 आरो 12नि, सरकारा बेखौ बि जानायखाय एसे एनै जेंना फैदों, फैया नङा। नाथाय बिनि अनगायै जोङो थाखो सेनिफ्राय बा गुदिनिफ्राय गेजेर, गोजौ गासैबो जेंनाखौ लासै लासै जों सुस्रांनो थाखाय सरकारखौ जों नारसिनबोदों। बे बेलायाव बर' थुनलाइ आफादानो होन, बर' फरायसाफोरानो होन, जों मालाबाबो कमप्रमाइस खालामाखै आरो खालामा। जोंनि फरायसाफ्रा खुनु मोनसे जेंनायाव मोगा मोगि जानो नाङा, बेखौ जों लुबैयो।